नोंथांखौथ' जोङो इउटिउबावसो नुबाय थादोंमोन ओमफ्राय दा आं नोंखौ लोगो मोनबाय दा आं सोंनो सानदों नोंनि नामा मा नाम नारेन दैमारि बेनिफ्राय नोंथ' अनेक सिस्टेमनि खुगाफोरखौ सालायफोरखौ गन्थंआवबो फोनांनो हायो अनेक सिस्टेमनि हायो दा आङो नोंखौ नेटआव नुनायखाय दिनै मोगथाङाव नुबाय ओंखायनो आङो नोंखौ माने दायो मा होनो बे माबाखौ डाइरेक्ट मोगथाङावनो खालामनायखौ एक्टिंखौ ओमफ्राय नोंसोरनि गामिया मा गामि पानेरि ना एक्सुवेलि मानसिफ्रा सानदोंमोन नोंखौ माने हारसासो होननानै सानोमोन खिन्थु हारसा नङा आंबो सानदोंमोन नोंखौ हारसा होननानै अके दायो होमबा नोङो जोंनो माबाखौ खिथादो देदो एसे औ Lah. Sialah. Dah mojang kalam honlai khonse. Dah ichi. Akhir kena seka. Dah. Akhir kena. Kasih seka. Akhir Asia Sultan ya? Seka kasih. Seka. Beni akhirnya Asiaबो सयथा गोजा नै 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 ओमफ्राय आथिङाबो गासिबो सयथा गासिबो सयथा गासै 24 ता बा ओमफ्राय ओरैनो जेबोथ' प्रब्लेम गैया प्रब्लेमथ' गैया हाथाया दंना गैया हाथायबो गैया नायने हाथायबो गैखाया ने गैखाया उन्दैनिफ्रायनो गैखाया ने ओमफ्राय बेदरफोर जाबा हाराफोरखौ अरनो हायो ना हाराखौथ' हाया डाइरेक्ट मावनो नाङो ओमफ्राय दायो नोङो मा इउपिपिएलजों सापर्ट दङ आरो ना थिगानो ओमफ्राय ओरैनो मा मावो आदाया ओरैनोथ' जेबो मावा आरो मोनसे मोननै भिडिअ बनाय जायो ओरैनो गोसो जानाय भिडिअ गोसो जायै भिडिअ बेयावबो बानायनांगौ थिगानो दा मोजां नांबाय नोंखौ लोगो मोननानै दिनै आं सानदोंमोन माने नोंखौ बर'सो होननानै माबा हारसासो होननानै सानोमोन माने खिन्थु बर'नि गेजेरावबो बेफोरबायदि टेलेन्टेड मानसि दङ बा माबा लांनो हानाय मानसि दङ बिदि मोजाङानो दा